हाय लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दायो जोङो फिसाजोदो आंदो मिस्ट्रिफोरनो साहैनो नागिरदों आरो बारियाव न' बनायबाय थादोंना जोंहा ओमफ्राय दायो भिडिअनि गेजेरजों नोंसोरबो नायलांबाय थादो आरो नायनानै मोजां मोनोबाथाय लाइक कमेन्ट खालामदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै खामनि दोमनायजों सिफुंनि रिंनाय बर'नि गामिया गोमसारजोब्बाय आयौ सेंग्रानि सिख्ला बोराय बेन्थ'बो रंजादो हाय लोगो सेंग्रानि सिख्ला ये देखो ये पिस्ता बहुत गठाव है लंबा लंबा गठाव है ये देखो सभी मारना चाहता हूँ मैं लोग आज किबा दिसो आरो किको इतु साहैबाय कुरिसि किबा साहाबा मावनायनोफोरनो एसामिस बारा नाजाने आरो अलप नाजाने ओइ माथो हानाय No. किबा कुरिसि आरो status kasi kuno ituloy sino din bay kuri marinoy ye dekho hi koho hi YouTube family निजा रहो चलो देखे रहो जों दायो थांसै आरो देखते रहो ओइ नि आरलि नागिर थांफानो ओंखारदो आरो ओंखायनो नागिरदो जों नेदों होनगोन रे ओइ नै बे जोंनि गिर्जा लुबाय थादो आरो नै जथ'बाय नै सफायथ'वाखै नै आरलि नागिर बिमाया आयं आइनो नै मामाया आरो हाय होन चलो स्टार्ट जों क्लियार दंखायो ना नै मामाया माबा मानो गारना होदो आरो मैथ्रु बेगर नै बारियावहाय hello huh oh my god oh my god oh my god
नायो बारिया जरा आंखिथ' हामा बिलां जादों आइनो इखा गायदोंमोन मा बुस्थु कहा ये देखो ये क्या है हमारा बारी होनदों आखक जल्दी आखक Thôi Nơi này थ' थांसैथ' Gini suhapai Nơi Kapna kapnaให้เดี๋ยวบ้านใช้เดี๋ยวบ้านนะให้ Nơi lâu à Gila. Ubi nu suah, ubi nu. फैबाय दायो लोगोफोर बिराद मेंबाय आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय